नोंथाङा गोबाव सम बिथांखौ लोगो मोनदों दिनैनि नैबे सारादु समावहाय मा फोरमायगोन? रुंसारि तरेन बर'खौ आं फरायसा समनिफ्रायनो लोगो मोनबोदोंमोन आरो बिथाङा डिग्री लानायनि उनाव जेब्ला गुवाहाटीयाव थाफैबाय खारघुलियाव बिथांनि न'आनो आंनि जिरायसालिमोन। आरोबाव बै समनि बर' थुनलाइ आफादनि बा बिथाङा साख्रि मावनाय समनि जायखिजाया समाव जोङो मेल मिटिङाव लोगो मोनलायोब्ला आं बिथांनावनो हर थाहैनाय जायोमोन। गोबां गावनि न'खरनि एबा जोंनि न'खरनि एबा समाजनि बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों बिथांनि गोरबोनिफ्राय नैबे खोथाया ओंखारोमोन जे बर' हारिखौ मोजां मोननाय, बर' राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि सिबिनाय, लोगोसे रायजोनि खामानि मावनाय, बे थुलुंगाथिखौ आं बिथांनाव नुबोदों मोनबोदों। आरोबाव थुनलाइ आफादनि जेब्ला बिबान लाबाय बिथाङा जइन्ट सेक्रेटारिनिफ्रायनो जेब्ला हागजेर भबनाव आंखौ लोगो हमहैयोमोन बा बेबायदिनो गोबां बाथ्राफोरखौ सावरायोमोन। दिनैनि दिनाव बेफोरखौ आं फारि फारि बुंजोबनो सानाखिसै, नाथाय बिथाङा सासे हारि सिबियारि, राव थुनलाइ सिबियारि, बे बाथ्राया गोरबोनिफ्राय बेरखाङो।